फैबाय थानाय 2025नि इलेक्सननि थाखाय जोङो खोब सांग्रां आरो खोब साखाफारा गिबियावनो जोङो इयुथ हिसाबै जोङो बिटिआर हालामाव सान्थि लाखिनो थाखाय गिबियावनो जों साखाफारा जादों मानो होनोबा बै थांनाय 17 बोसोराव जोङो बिराद दाङा हांगामा जानायखौ नुनो मोन्दोंमोन फार्स्ट जोङो सान्थि लाखिदों सान्थिनि थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला इयुथ हिसाबै जों खामानि मावगोन मानोना मानगोनां प्रमद बर' सारा जे गोदोनि बायदि इयुथखौ सोरखौबा बुहैनो सोरखौबा धमखि हैनो थाखाय इयुथ खालामाखै इयुथखौ लाइमोनफोरजों लोगो नांनानै माबोरैहाय लाइमोनफोरनि मोजां खामानि मावनानै बिटिआरआव सान्थि लाबोनो हायो जोंनि लाइमोनफोरखौ मारैहाय सोलोंथाइ फारसे गेलेनाय फारसे हारिमु फारसे खामानि मावनानै मारैहाय जौगाहोनो हायो बेजों मारैहाय गोजोन दानो हायो बिनि थाखायसो इयुथखौ दानाय जादों लाइमोनफोरनि थाखाय जोङोहाय बिटिआर गभर्नमेन्टआ जिबायदि फ्लेगशिप बिथांखिफोर लादों जों बे बिथांखिनि दारैनो जोङो लाइमोनफोरखौ सहाय खालामनायनि गेजेरजों जोङो मदद खालामनायनि गेजेरजों जों लाइमोनफोरखौ फोजाखांनो नागिरदों मानोना बिटिआर गभर्नमेन्टआ लाइमोनफोरनो मा खालामदों सोलोंथाइ बिथिङाव सुपार 50 नोंथांमोना खोनादों सुपार 50 प्रि कचिं खालामनायनि गेजेरजों मारैहाय लाइमोनफोरखौ डक्टर इन्जिनियार खालामनो हायो बिनि सिन्था धारनाखौ नोंथांमोना हयथ' नुनो मोन्दों आरो बेनि अनगायैबो लाइमोनफोरखौ खननाय मोसानायनि फारसे मारैहाय आवगायलांहोनो हायो बेनि फारसे हारिमु बिथिङाव नोंथांमोना हयथ' एसे सिगाङाव रागा मोननाय मोनसे बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे हाबाफारि लानायखौ नुदों बेफोर गासैखौबो जुथायनानै माखासे हाबाफारिफोर लाबाय थानायखौ नुदों आरो बेखौनो दिथा होनानै जों मावलांबाय थागोन आरो बावैसो सिगां जे मानगोनां प्रमद बर' सारा जे गावनि हारिखौ फोथैनानै राजखान्थि खालामनायखौ जों मालाबा नुवाखै नङा होमबा सोरबा बुंलाबायो प्रमद बर'आ हारि फानबाय जाथि फानबाय होनलाबायनानै दा मा जादों हारिखौ गेरेमसा खालामनायजों लोगोसे जोंनि हारिजों थाफानाय गुबुन हारिफोरखौ लानानै मारैहाय साया होनायनि गेजेरजों जे बड'फा बुंनाय जे मारै बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय बे थांखिजोंनो मानगोनां प्रमद बर' सारमोना खामानिखौ मावगासिनो दङ आरो बावैसो एसे सिगाङाव नुबाय जे बर'नि माखासे जिआइटेक नामा महा उत्सब खालामनानै जे बर'नि गाननाय नङा होमबा बर'नि जानाय ओंख्रि नङा होमबा बेफोरखौ लानानै जिआइटेक खालामनायखौ नोंथांमोना हयथ' नुदों आरो बयबो खोनानो मोन्दों दा बेफोरखौ गासैखौबो मारैहाय फोजाखांनायनि गेजेरजों जोङो मारैहाय बर'खौ गेरेमसा हारि दानो हायो बिटिआरखौ मारैहाय गोजोन आरो सान्थिजों सासन खालामलांबाय थानो हायो बिनि थाखाय सिन्था खालाम मानगोनां प्रमद बर' सारा खामानि मावगासिनो दङ आरो बैफोर खामानिखौनो लानानै जोंबो बिथांखौ मदद आरो सहाय होनाय बायदि गासैबो इयुथफोरा मावनो थाखाय साखाफारा जादों आरो दिनैहाय माखासे फ्लेगशिप स्किमफोरखौ लानानै जोङो गोरिब दुखिया गासैखौबो नोजोर होयै खामानि मावबाय थानायखौ हयथ' नोंथांमोना नुदों दा जों बेफोरखौ लानानै जों आसा खालामो फैबाय थानाय जेनाखि 2025 मायथाइनि जानो गोनां बिसायख'थि बाहाय निस्सय इउपिपिएल सरकारखौ बा इउपिपिएल पार्टिखौ गासैबो बिटिआरनि हारसा बर' गासैबो सहाय खालामगोन आरो बिटिआर इउपिपिएल गभर्नमेन्टखौ लाखिबाय थागोन बेखौनो जों आसा खालामदों आरो जों फोथायदों जोङो दा एसे बादि खालामग्रा मोनसे पार्टि हिसाबै इउपिपिएल पार्टि हिसाबै जोङो बुंगोन जोङो मिशन 6टायावबो 6टा जोङो लानो थाखाय जुजिदों आरो बियो दिनैनि थारिखआव जोङो जाफुंसारगोन जोंनि थांखिया जाफुंसारगोन बायदि जोङो नोजोर बोनो हायो नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा।
बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।